तो गाइस आरो मोनसे लिंक हरदो बेनो सोरांसा बिथाङानो आरो खनसे स्क्रिन रेकर्ड खालामनानै मोनसे देखायना होगोन आङो मा भिडिअ बिफोर आरो मा मेसेज फैदोंथाय बिदि भिडिअ खालामनो मेसेज फैबानो बायलिया जिखुनु जाया आं स्क्रिन रेकर्ड खालामनानै मोनसे भिडिअ देखायबावनि नायबानो जाबाय खिन्थु पुरा नाय आरो कमेन्ट खालामदो एबार खनसेयावथाय कमेन्ट खालामखानांगोन मादि नांदो तो गाइस आं स्क्रिनाव फैबाय आरो खनसे वाट्सएपआव थांनानै देखायना होनोसै लिंकखौ कपि खालामग्रोनि एबार हाबलांसै लिंकआवहा अरे नेटखौनो होआखै आरो आदां गादां मिस्टर सेवर स्क्वाड से M24 चैलेंज करो मा M24 चैलेंज करोसो फैखोलै लिंकआव हाबनायफोरावलाय फैबाय तो गाइस मादि नांखो भिडिअखौ नायनानै मोजां नांदोबा कमेन्ट खालाम गाइस मोन नुखाबाय जानांगौ बिथांमोनहा माबायदि मोसादों बिदिलाय मोसाथारालै बे मादि लाइफआव आङो फार्स्ट टाइम रस बनायना नायदो र मादि जादों आं इउटुबावथ' होआखै फेसबुकाव होदो इउटुबाव होनानै इउटुब सलायोबा बिथांमोन हादरसा बट'फोर नंला मिथिया बट' ब्लग सार्च खालामना नाय मोनगोन आंनिनो भिडिअ